मा संदोंलै माथो सोब लारु नामा बिलाय आच्छा लारुसो नागिर ना पानिपुरि बाजै नोंनाव मोनसे खोथा सोंसै आङो बेयो नोंसिना बबाव जायगाया जोंना कलबारियाव गामिया कलबारियाव नोंसोरो एक दिनिया दखानि ना 2 नाम्बार ना 3 नाम्बार दखानि जों एक दिनियानो आरो एक दिनिया मिटिं जानायखाय होफैदों आरो आच्छा हाजों मिटिं नालाय माबोरै दा मिटिंनि माखासे खबर बा नोंसिनि सेलिं पार्टिफोरा माबायदि मा होनो बाजैया मोजां मोनाखै जेरैबायदि जानांगौमोन ओरैबायदि जायासै माने गावसोरावनो मालाय मोनसे जाथिनिल' मिटिं नालाय फुजा मेलाबो नङा जाबाय नालाय गावसोरनि मिटिङावनो जानाय लोंनाय दंथ'योना बर्थमान दायो माने बारा एसेबां नागिरनायफोरा जायाखै खम जादों पानिपुरि बानायदों पानिपुरिखौ जायो हाजों बोथोरा बिराद जायोना बेनिखायनो पानिपुरि बानायनायदों दिनै आच्छा जाबायबो जानाया ओमफ्राय हेल' लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनाय बेरेफुंजानि आङो नोंथांमोननो जासिहरलायबाय दिनैहाय आं मोनसे नोंथांमोननोहाय भिडिअ लाना फैदों बे भिडिअ जाहैबाय जयरामपुराव जोंहा नैबे हाजं कमिउनिटिनि दिनैहाय हाजं आंखौ बायदिसिना होनहरदों हाजं छात्र हन्थानि बेहाय मिटिं जादों आरो ना बिस्रा स्टुडेन्ट इउनियननि सानथामै 13, 14, 15 दिनैहाय साननै जाबाय आङो माने मैयाबो फैदोंमोन फैनायावहाय हरावसोमोन नालाय ओंखायनो आं बारा माने थानायबो जायासै आरो बिसोरनाव माबायदि कम्पिटिसन दंमोन बेखौथ' आं मोजां मिथिला बे जाहैबाय जोंहा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जयरामपुर पन्सायतनि सिङावनो थानाय एखेबारे आरोबाव जयरामपुर मेन सेन्टाराव आरो ओमफ्राय जोंहा नैबेयाव जाहैबाय आंनि बायदि बायदि सोमोन्दोनि जेनेबा जोंहा बर' बिमाफोर आरो सोरबा मादै जाबाय आनै जाबाय बा बायदि बायदि सोमोन्दोनि बिथांमोना माने दखानखौ होदों जाहैबाय मैयानिफ्राय ओमफ्राय बिसोरो माबा मोनसे बुंदों दखानावलायनो माने बारा जाग्रा लोंग्रा गैयानो खिन्थु मानो फसाना मिसा ना बर'नि संनायखायसो जायाखै ना गावसिनि गावसो बांसिन जाखो दायो आङो रायलायनोसै आरोखि दा बिसोरो नालाय आलुसो बानायबाय मा बानायनो नागिरदोंबा नै मा बानायनोसै मा मोनजायो फालाय पानिपुरिजों बाथोन आलु बे आलु बाथोन माबोरै जाय सेलिं पार्टि एसे इदिनो दखान होनाया नांदों नांथारै नङा दखानिया नोंसिना एबारसो फार्स्ट नामा एबारसो फार्स्ट आगोलावबो होयोमोन बारु होनायालाय होयोमोन दुर्गा फुजा अ माने फुजाफ्रावल' होयो आरोखि बेलेग आच्छा बेबायदि आरो ना ओमफ्राय दा जेनेबा गाबोनसिमहाय माबायदि जागोन बायदि ओरैबायदि जायो मिटिंफ्राथ' माबोरै जागोनथाय जेनेबा बेलेग मिटिंनिख्रुइ बिसिनि मिटिङाव नों माबायदि मोनो दा गोसोआव माबायदि मोनदों जेनेबा बेलेग मिटिंबा जोंनि बायदिलाय बहा जानो बिसिनि मिटिङालाय बर'फोरनि मिटिं बायदि जायाना एसे खम जादों आरो ना खम जायो मानसिफोराना फैनो थांनाय आं एसे रायज्लायनोसै र' दखानिजोंहाय बिसोरो मा बुङो बिसोरनाव नलेज दंना गैया दखान होग्राफोरनि बेबो दखानि सोमा नोंबो दखानि नोंसोरलाय मा मोनजायो पकरि एकदम रायलाय बे आं जे थाङो दा नै इयावहायथ' फिथा सावराय एसे रायलायनोसै आङो नै पानिपुरिबो मोनदों माथो नालेंखरनिबो एसे ओमफ्राय सिबिं एसे सिनि एसे नोंसिनालाय मा गामि जोंनिया कलबारि गोलैयो नलाथलबो गोलैयो खावसे कलबारि नलाथल कलबारिनि सानै नलाथलनि सासे बेसे गोजान जायो नोंसिना गामिया जेनेबा जायो एसे आधा किल'मिटार जागोन नामाथाय नङा जेनेबा नोंसोर ज' गामिफ्राब्रा गामिया गोजान जोंना कलबारि नालाय दैबारि आच्छा आं नोंसिनाव मोनसे खोथा सोंनोसै दायो नोंसोरो बेफोरबायदि दखान होनाया दिनैसो फार्स्ट ना सिगाङावबो होखांबायमोन मालाबा बिदिनो मेथाइ फुजाफोरबो होयो ओमफ्राय दा जेनेबा बे जोंहा नैबे हाजं स्टुडेन्ट इउनियननि मिटिङावहाय नैबे जयरामपुरावहाय माबायदि सेलिं पार्टि सिलेनफ्राथ' बिदिनो एसे एनै नांदों बारा नांद्राय नङा बारा गाज्रिद्राय जायाखै माया बांसिन सेलिं थांदों पानिपुरिफ्रा थांदों दाउदै बिदिनो फिथाफ्रालाय फिथायाबो थांदों एसे फिथायाबो थांदों आच्छा ओमफ्राय दा नोंसोरा नैबे फिथा सावनायखौ अबावबा नुदों मालाय बै माबा पेपारजों सावो नोंसोरो माथो डाइरेक्ट इमान गिदिर जोंहा माने गोदोनि गाराखौ माने देखायदो आरो ना बोराय बुरैनि माबाखौ देखायबाय आरो ना आच्छा दानियालाय आरो मालायनो कुकारजों सावदों पेपारजों सावदों गोदान डिजाइनफोर
दा जेनेबा नोंसिनाव बनजों सावनाया बांसिन लाब जायो ना गेसजों सावनाया बांसिन लाब जायो बनजों सावनाया एसे लाब जायो बायदि मोनदों आङो गेस आरो फैसानि ना फैसाजों सोनानै माबानाय जाबाय बिदि आरोना आं ओइसिम थांनोसो एसे रायलायनो र' आं बिसोरजोंबो नों जाग्रा नामा मालायनि दखानाव जिरायफैनो मोनबाय नोङो सान्दुं गोसाखाय नोंनालाय मा दखान ओमफ्राय बेयाव आं बेयाव जेसेबांखिनि नुबा माने बर'फोरखौल' नुदों जे दखान होनाया बेलेगफ्रा मानो होआखै औ होनो होआखै आरो ना आदसा बर' गोजा दखानजों रायलायनोसै आं दखानियाथ' माबोरै कास्टमार गैया ना माबोरै हाजिरा जानो जायाखै जाथ'वाखै आदसा बेलेग मिटिङाव माबायदि बे मिटिङाव माबायदि होमबा नोंसोर देग्लायसो फार्स्ट माबायदि मोनो दा दखान होनानै मोजां जादों ना गाज्रि जादों बायदि दा जेनेबा दखान होनानै गाज्रिद्रायबो नङा ना आदसा ओरैनो सासे रायलायनोसै आङो दखाननि माबोरै खबर मोजां ना पानिपुरिनि अबाव नोंसिना न'आ कलबारियाव जोनोम जायगा अबावमोन नोंना बगिनदि बिसामारा आदसा बेसे गोबाव जाखो नों बेयाव फैनाया 5 बोसोर जाबाय ना आदसा माबोरै जायो दखान पाटिफ्रा मोजां ना बेसे बोसोरनि एक्सपिरियेन्सनि दखान होनायालाय बारा गोबाव जायाखै एबारसो फार्स्ट माबायदि मोनदों दा गोसोआव आरो दखानखौ होबावगोन ना आरोबाव होबावगोन आरो ना दा जेनेबा बे मिटिङाव नोंसोर दखान होनो मोनना गोसोआव माबायदि मोनदों मोजां आरो एकदम बाजैमोनखौ एसे मोजाङै दिन्थिसैलै आङो दिनैहाय इसोर अबेनि बाजैमोन आयैलै हाबाब मा संदोंलै माथो सोब लारु नामा बेलाय आदसा लारुसो नागिर ना पानिपुरि बाजै नोंनाव मोनसे खोथा सोंसै आङो बेयो नोंसिना अबाव जायगाया जोंना कलबारियाव गामिया कलबारियाव नोंसोरो एक दिनिया दखानि ना 2 नाम्बार ना 3 नाम्बार दखानि जों एक दिनियानो आरो एक दिनिया मिटिं जानायखाय होफैदों आरो आदसा हाजो मिटिं नालाय माबोरै दा मिटिंनि माखासे खबर बा नोंसिनि सेलिं पार्टिफ्रा माबायदि मा होनो बाजैया मोजां मोनाखै जेरैबायदि जानांगौमोन ओरैबायदि जायासै माने गावसोरावनो मालाय मोनसे जाथिनिल' मिटिं नालाय फुजा मेलाबो नङा जाबाय नालाय गावसोरनि मिटिङावनो जानाय लोंनाय दंथ'योना बर्थमान दायो माने बारा एसेबां नागिरनायफ्रा जायाखै खम जादों दिनै मा जायो आरो गाबोन मा जायो दा जेनेबा बेयाव मिटिं होनानै माबायदि बे मिटिङाव दखाना माबायदि मोनखो बाजैया अब्लाबो सेलिं पार्टिफ्रा खम जादों नामा खम जादों ना ओइ सासे माबा सिन्था जादों होनबालाय सेलिं जायैनि सिन्था जादोंनो बियो सिं रायलायनो आं माथो नोंला हारसिं दल' जिरायखोमाना थाखो मा जादों दुखु जादों पानिपुरि बानायदों पानिपुरिखौ जायो हाजों गथ'फ्रा बिराद जायोना बेनिखायनो पानिपुरि बानायनायदों दिनै आदसा जाबायबो जानाया ओमफ्राय आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि बे जयरामपुरावहाय नैबे हाजंनि स्टुडेन्ट इउनियननि जिथुनाखि मिटिं बेयावहाय माबायदि जेनेबा नोंसोरो बुंनो सानो जेनेबा बिसोरो मालाय खौसेथि दङ खौसे खालामनो सानदों गावसिनि हारिखौ हारिया उन्दै हिसाबै बिसोरबो दानि जुगाव उन्दै जानो साननो नागिरला बेनिखायनो बिसोरबो खौसे जानानै मालाय जौगालांनो सानदों बेखौनो बिसोरो सावरायदों आरो ओमफ्राय आं नुनो मोनबाय बेयाव माने गावसिनि जाथिया मोनसेबो माने दखान होनो जेनेबा होआखै जे मानो थाखाय बिसोरना संख्याया एसे खम नालाय ओंखायनो बेहाय मिथिङाव दिन्थिनो थाखाय एसे बन्द' खालामदों बिसोर आरो आदसा उनाव नाथाय बिसोर एकदम मोनफ्रोमबो न'खर दखानि होनबाबो जायोना गेजेराव थाङो बिसोर मालाय गोजान हैलाबायो बिदिनो जोंनि बर'फ्रासो बिसोरजों हास्लाबाखै आरोना ओंखायनो जोंबो एसे सेर सोलोंनो साननानै सानसेनि थाखाय फैदों आरो मिथिङाव मालाबा दखान होफेरखांबायमोन नामा होफेराखै जोङो सिगाङाव गुदनि नामै होदोंमोन फुजाफ्राव आदसा ओंखाम हटेल माबा हटेल बेयाव एसे मोजां जादोंमोन आरो बेसेबा गोबाव थाबनानै दिनै आरो गोसोखांनानै गावसिनि हारिफ्राथ' इसेबां होनाय नङा माबा मोनसेबाबो बेनिफिट मोनगोन खोमा साननानै फैदोंमोन आरो दा मा जायो हाजिरा जाबायना हाजिरायाथ' बिदिनोसै जाबायना
मा जाहैबायना आङो दिनैहाय फुङावनो फैनानै नैबे जोंहा आंनि बायदि बायदि सोमोन्दो आरोना सोरबा बाजै जागोन सोरबा मादै बा आनैमोननि सोमोन्दो दिनै बिथांमोना माने पारमानेन्ट दखान नंखाया बिथांमोना मा जाहैबाय गावनि न'नि सिथ्लायावनो बा लांगोनायावनो मोनसे जाथिनि बा हारिनि जोंहा नैबे मिटिं जानायलाय बिथांमोनहा बेयाव ओरैनो मा खालामना थानो होननानै ओरैनो गावजों गाव रायलायलायनानै माने टेम्परारि दखान होफैदों आरोखि ना सोरबा सोरबा माने ससियेल मिडियायाव बुङासै आं माने नोंथांमोननो खिन्थिबाय आरोना बिसोर मा जाहैबाय ओरैनोथ' जेनेबा बिसोरथ' पारमानेन्ट दखान नंखाया नालाय जा हायो बेखौनो एसे ओरैनो फानबाय ओंखायनो आं बिसोरजोंबो एसे रायलायबाय बे जाहैबाय जोंहा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जयरामपुर पन्सायतनि सिङाव थानाय माने जयरामपुर सेन्टारावनो आरोना फ्रायलि माने बे जयरामपुर एकदमबारे प्रपार नैबे जयरामपुर एकदम सेन्टारावहाय माने हाजंआ माने बांसिन मेजरिटि ओमफ्राय बेवहाय माने जोंनि माखासे बर'फ्राबो दंफायो आरो ओरैजाय थाबाय कलबारि ओमफ्राय ओरैजाय बायदिसिना नलाथल सलाथल थाबाय दा बेयावहाय माखासे जोंनि नैबे बर' बिमाफोर दखान होग्राफ्रा जाहैबाय फ्राय बे जेनेबा नैबे कलबारिनि बा नैबे नलाथल गामिनिनो फ्राय मानसि आरो ओंखायनो आंबो माने दा नैबे फुङाव फैबाय बेरायनो हिसाबै आङो माने बेयावहाय जोंहा आरो दिनै सुनिबार हाथायबो जायो बे सुनिबार हाथायजों लोगोसेनो आङो थांनायावहाय नायबाय आङो बे बाजै मोनसे एसे रायलायलांसै होननानै आं नैबे भिडिअखौ बानायबाय दे लोगोफोर सोरनावबा बायदिसिना सोंबाय आङो बाजै जानायखौ एसे एदावबाय सोरबा मादै जानायजों एसे मोजां रायलायबाय सोरबा आनै जानायजोंबो एसे बायदिसिना रायलायबाय निसय नोंथांमोना सोरबा सोरनिबा बायदिसिना खोथा रायलायनायखौ सोरबाया मोजां मोनाबो जानो हागौ बेनिखायनो आं बयनिसिमबो नोंथांमोनाव नैबे भिडिअखौहाय बा भिडिअखौ बानायनायनि सिगांनो बा भिडिअखौ दिन्थिनायनि सिगांनो आं नोंथांमोनाव निमाहा बिना थाखाबाय सोरबाफ्रा जुदि गाज्रि मोनदोंब्लाबो अननानै जाहाथे माने गाज्रि कमेन्ट दा हरलायलाय होननानै आं बेखौनो खावलायबाय आरो दिनैनि भिडिअखौ आङो नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय जे नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो बा गाज्रि मोनो ना मोजां मोनो नोंथांमोनासो मिथिसिगोन जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनानै हरबानो जाबाय जाहाथे आं फैबाय थानाय समावहाय बेफोरबायदिनो मोजां मोजां माने जाहाथे भिडिअ लाना फैबाय थानाय आरोना अके बाय बाय बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके बाय बाय